आनै आबैया मानो बिदि जाना थाखो दे एम्फौ अरबानोथाय बेफोरबायदि जायोना औलै गल' आंबोथ' आसुरित जादों एम्फौ अरनानै बिदि जाना थाबाय डक्टरनि मुलिफोराबो खाथियासै माबोरै हामगोन दा नाया नङा गोबां नायबायबो मानो हामला लोगोफोर नोंथांमोना सोरबा सोरबि सोंहरदों आरो ना गाइदिनि रियेल बिमायाबो बिदि एम्फौ अरजाना बिदि जाना दं नामा होननानै ओहो लोगोफोर रियेलाव बिदि जायाखै आंनाथ' रियेलाव आइया माने बिदिनो बेमारानो जाना दङ आरो ना जेनेबा मोजाङै थाबायनो हाया आथिं खरा जाना दङ आरो ना हामाखै दाबो नाथाय जेबो एम्फौ सेम्फौ अराखै आरो ना बेयो स्ट'रि ओरैनो सिरियेलनि स्ट'रिसो रियेलावथ' गाइदिनासो बेमार जाना दङ लोगोफोर एकदम दासिमबो मोजां जायाखै एसे नायबाय लोगोफोर डक्टर मायबा मायबि सब नायजोब्बाय थेवब्लाबो काम गैया ओमफ्राय बिथिंजाय आइयाबो आथिं खरा जाना दङ आरो ना माने खरा खरा थाबायो मोजाङानो जायाखै आरो ना जेसे नायबाय आइयाबो थेवबो हामला आरो ना माथो बुंबावनो आरो थेवब्लाबो दङ दे सोलिनानै मोजांबाबो गाज्रिबाबो थैनो होननाबो थैनो हाया ओमफ्राय लोगोफोर मैया रामोनदाखौनो राम'सिन बुंफ्लांदोंनो सरि दे माने खर' माथायावबो जोबोद टेनसन दङ नालाय बिथिंजाय मालाबा आथुर आथुरबो जायो बिदिनो जायोलै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ बारा गोलाव नङा दे माने आंनि देहायाबो मोजां नङा नालाय ओरैनो जाबा राजा दसे बानायना दोनबाय आरो ना देहा माने ओरैनोथ' देहाया मोजां खिन्थु आलौबाय थायो आरो ना माने बिखाया आलौबाय थायो एकदम हामनोनो रोंला आरो ना बुंनो थाङोबा दिनैबो डक्टरनियाव थांदोंमोन आरो ना आं लोगोफोर माथो बुंबावनो एकदम डक्टरनियाव थांनायावनो दिन थांबाय फैसा माखाया सेस नोंथांमोननि सापर्ट आरो अननायाव आं फैसा मोनि नङा लोगोफोर एसे मोनसाबदोंमोनबो आरो ना नाथाय सेस लोगोफोर बेमारावनो थांजोब्बाय दाथ' मोनजालाबो जेबो जानोबो हाया एकदम नर्मेल खानासो आरो ना बायरा बुस्थुबो मोनजाला डक्टरनियावल' फैसा थांबाय थाबाय डक्टरनियावल' दिनजाय बेमाराबो मोजाङै हामनो रोंला माने फैसा मोनो आरो थाङो मोनो आरो थाङो मास मास मोनबाय थायो लोगोफोर खिन्थु मास मास सेस बेमारावनो थांबाय थायो इसोरनि अननायाव आरो नोंथांमोननि सापर्टआव आङो मोनि नङा मास मास मोनबायबो थायो लोगोफोर माथो बुंबावो लोगोफोर दे बांद्राय बखिबाय थाला भिडिअखौ नायदो आरो ना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरो ना गल' आं थांनि र' आइया साहा लोंगोन खोमा जानो लोंनोथ' मोजाङै हायो र' नाथाय थाबायनोसो हाया मोजाङै माथोआ मानो ओंखारला मानो बबि जाना थाखो आइया बेखौसो टेनसन बिराद औलै आनै आंबो आबैखौ बिराद बोरैबा मोनबाय थाग्रा जाबाय र' आं थांनि र' साहा फुदुंना होनि एसे आरो साहा रायख'ना दे थां आनै ओइ गल' मायो आफा मायो आफा दहाय आङो हाया एथ' खस्थ'यै बिफां फांसे दानना दोनबाय बे बिफांखौ आं नोंखौ बन सिनना दोननो होदोंना होआखैमोन हा नों मानो सिनाखै आफा आं हाया एथ' गिदिर बिफांखौ आं सिननोनो हायाखै लागिबा आं फिसा फिसा दालायफोरखौ आं गाबोनो दानना दोनगोन दे आं जुदि एथ' खस्थ'यै दानना दोननो हादों नों एथ' गिदिर सेंग्रा जालायनानै नों मानो बन सिननो हाया बे बिफांखौ दानोखोबा हले हागौ नायै बेदरै समान समान बांद्रायसो जासिनो माथो बे बिमायाथ' गाव जानो गारै नोंनोसो माथो लुन लुन होबावो बेदरफोरखौ गावनि भागोखौबो समान समान जानो हायो हा नों बनल'खौनो सिनो हाया बिफां फांसेल'खौनो गोराथारना आफा गिदिरद्राय बिफाङा बेनिखायनो हाया आङो गाबोनो सिनना दोनबा सिन मोनथिबाय आंजों फालथु नङा दे हा जानोखोबा हले हागोन बन सिनो हाया बिफां फांसेखौनो आफाया मानो आंखौ बेफोरबायदि खालामो आं हायै खामानिफोरखौबो मानो थिनबाय थायो आरो आंजों मानो मोजाङै रायज्लाया आं एथ' मोजाङै रायज्लायो नाथाय आफाया खालि गोरायैल' रायज्लायथारो आं दुखु मोनोलै आफा नों आंखौ मानो बिदि खालामो दा आङो अबाव नागिरना मोननो दे बिसोरबा अबाव थांखो खेबसे जुदि फोजोंसारा दा नङाबा लैथोसे आब'खौ लोगो मोननाय मोनबा नङाबा बै रादावरि आयंखौ लोगो मोननाय मोनबा मोजां जागौमोन मैयाबो आं ओंखारबोदों बिसोरखौ नुनोबो हानाय होननानै नाथाय बिसोरखौ बोरै नुनो दे आं अबाव थांखो दा गामियाव थांबाथ' मिन्थिगोन बिसोरनि गामियाव थांबाथाय नाथाय गामियाबो जाहैबाय एथ' गोजान बोरै थांनो बिदिबो जायोना माथो आबै गांजेमा गोसोम रानिसो औ आबै थंगालि अबाव थांनायमोन बिजामादैनि न'आव थांदोंमोनहाय ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि नोंसा आइखौनो आसरित जादोंहाय आङो बेलाय मानोथ' बिजामादैजों हाबा जानांगौहाय बे बैसोआव लासिंसिंनो आरो नोंहालाय माथो खौरां
नोंना आबौआलाय फैयाखै न'आव? नोंनाबोथ' आबौआ सोलायबाय नङा होमबा? नोंसाया जायजोंबा हाबा जादों दा बिसो नोंनि हौवामोन ओमफ्राय बै हौवानि भागिन नामाजोंसो माथो नों हाबा जाबायनो हा नंगौना? औ आबै नों थिगखौनो बुंदों। बेफोर गोरोन्थिखौ मावना लानानैथ' आं दिनै जोबोद फस्थायबाय दं। मा फस्थायदों माने मानो फस्थायखो नों आबै? थंगालि आबै माथो बुंबावनो आरो दे उनाव मालाबा रायज्लायगोन दे मोजाङै। थेवब्लाबो नोंखौथ' आं बारा जेबो मोनाखै नाथाय नोंसा आइखौसो आसरित मोनदों आरो बिहामजोखौ आङो। बे बैसोआवलाय मानो बिजामादैजों हाबा जानांगौ देनाय? माथो बुंबावनो आरो आबै थंगालि आंबोथ' आइखौ बिदि जानाङा सानदोंमोन। आंबो जोबोद बोरैबा मोनदों माने आंबो आइखौ जोबोद रायना फैदों। आं आइमोनजों जेबो सोमोन्दो लाखिला। बिदिसो होमबा आबै? नंगौबोथ' आरो बे बैसोआवलाय मानो हाबा जानांगौ लासिं सिंनो? एसेथ' लाजिनांगौ ना। फिसा दं फिसौ दं फिसौआनो मोनबाय। माथो बुंबावनो आरो आबै आबै सोरबाफोर रुवाथि नागिरोबा बुंबानो जाबाय आं थागोन। मा रुवाथि? आयौ बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो आबै? आरोथ' माथो मोदोमावबो दं नोंहा। बे अबस्थायावलाय मा बिदि रुवाथि थानांगौ जाखो नोंहा? मा दिन फैखो नोंहा आबै? आबै आंना हौवाया आंखौ नागारना थांबाय गैला। आयौ हाबाब! औ आबै थंगालि आंना बिराद गोरोन्थि जाबाय। आं दिनैसो फस्थायदों। बै समावनो आं बेखौ मोजांखौनो मोननाङामोन। बेजों हाबाखौनो जानाङामोन। माबायदि गोरोन्थि मावना लाखो आङो आबै? आं जोबोद फस्थायो दा। आयौ अखाय इसोर बेफोरखौ मा बुंलाबायखो? नोंखौ मोजां मोननानै लांबाय गावगायानो। लांनानै बेफोरबायदि खालामो आरो दाथ' आरो नोङो प्रेगनेन्ट बावसो। मोजां नङा खोमाहाय बिसानि मानसिफोरानो। नुवाखै दा नोंसा आइखौबो लांबाय। मोजां नंखाया खोमा बिसानि जाथि बंख'फोरानो। मोजां नङाथ' आरो आबै थंगालि आरो आइखौबो आं ओरैबायदि रागा जोङो। दे मानसिनियालाय बयनियाबो गोरोन्थि जाखायो। जालांबाय होननानै आङो हौवाजों फैफिनदोंमोन। नोंना मा खर'नि माबा आइयासो हिनजाव जाना थाबाय आंनि हौवानि। नंगौबोथ' आरो नोंसायाबोदि आरो आंनि लाइफखौ आइयानो धंस खालामनाय रखम जाबायलै आबै। नंगौबोथ' आरो गोरोन्थिया जामारो दिनै। नों दा हाजारबाबो सिख्ला मानसि नालाय समायो दा आरो नोंखौबो नोंसाया बोरायजों हाबा हरबाय नालाय सेंग्रा मानसि नुबाथाय नोंहाबो एसेबाबो गोसोआ फिस्लायलाङो। आं मिन्थिगौ बुजि मोनो। थेवब्लाबोथ' नोंसाया बिदि हाबा जानाङामोन ना लासिं सिंनो। औलै आबै माबायसे बिमा आंनि लाइफखौ बेनो धंस खालामबाय। आबै जेखिजाया सोरबाफोर रुवाथि नागिरबा आंखौ बुंबानो जाबाय। आङो रुवाथि थानासो जानांसिगोन। आगोलबो रुवाथि थानासो जानांदोंमोन आरो दाबो नै बे दिनानो फैफिनबाय। खाफालानो गाज्रि आंहा आबै। दङ दे आइया मोजाङैनो। आदा नोंबो थाबैनो बाजि लाबोदो। बेसे दिनथ' नोङो संना जाबाय थानो आइखौ संना जाहोबाय थानो एसे खस्थ' जायोना। सोर फैगोलै आंजोंलाय? आंखौलाय माथो रावबो फसायनानै थाङालै। जोङो नागिरना होनांगोन र' नोंनो। मोननोबो नागिराना आरो। औलै दे थां पुर्निमा ओंखामा संहैदो आरो बेदरा एवहैदो। ओंखाम उखैबाय दे। ओइनायलाय अबाव थांदों? बियो सकआव थांदोंमोनहाय माथो दाबो फैला। र' आदा ओंखाम उखैदोंबालाय आङो संहैनोसै। सङै थां आंहाबो थाब जानानै थाब थांनांगौ। दे आइनोलाय माथो संना गारबोदों? आइनो आलु बाथोनल' माबाना गारबोदोंलै आं। माबा दाउ बेदरखौ दायो एसे टिफिनाव सोना हरफा दे। आइयाबो जानो हागोन आंबो जाहैगोन। दे जागोन दे आदा लांनो हागोन दे। एसेथ' ओंखाम गोजा जाबाय थानोलाय। दे जागोन दे आदा आं हरगोन दाबोथ' गिदिरखाना। दे थां संहैदो। जियानो जाया मानो पुर्निमा नोंना जोबोद मोजां दे खाफाला। आंना खिन्थु सिखाव भाबा दङ दे। बिनानाव खायसे आं नोंसानिफ्राय जेबो खावना लाङा। खिन्थु बिराद लुबैयो आं ओरैबायदि दामिक बुस्थु दङ नोंसानि न'आव। थेवब्लाबो नोंसानिफोरखौलाय मानो खावनो बिदा जाहैबाय नालाय। बेदर जानो लुबैबानो फैयोलै आं बिसानियाव। बेदर बायनो फैसायानो मोनाबा न'आव बिराद गिदिर दे न'आबो। आंनोबो जुदि रुमसे होनाय मोनबा आइनोबो जुदि रुमसे होनाय मोनबा जों थाफैगौमोनलै। एथ' गिदिर न' बिल्डिं थाग्रा मानसियानो गैया। जोंखौथ' लिंनो हागौ। ओरैबायदि दामिक बुस्थु दङ आयौ जि खावनो लुबैयो आङो बिसिनि न'आव फैबाथाय। बिनानावनि न'खायसो दे नङाबा मालाबानो खावना लांगौमोन आं मोनसे। हाजारबाबो सिखाव नालाय सिखावनि भाबा थाखायो। बे साननैसोआ जेबो सिखाव खावथाराखैलै।
आखायाबो फैसा गैथारा जादों बोरमाफोरखौनो खानोसैलै माथो पुर्निमायाबो थाइसेबो हरा अननांगौ जोंफोरखौबो न'आव जेबोआनो गैया मालाबा थांनानै हाजारनैसो होना फैनांगौ माथो थाइसेबो होना फैया आंनालाय थिलु बैनायालाय मा खेफ्राना माइलै माथो बिखुनजोनोबो थाइसेबो फैसा होना फैया पुर्निमाखौ गोसथोनाय टाइमावलायबा बेदर लाङोमोन ना लाङोमोन नाथाय दालाय माथो जेबोखौनो लांला बेदरबो लांला नाबो लांला लांनांगौ जोंबो लुबैयोना एथ' धोनि मदद खालामनांगौबा जोंखौबो गोरिब होननानै बे पुर्निमायाबो मानोथ' फैसा थैसा होआ फैसा बिनांगोन र' दिनै हाजारसेसो बिनांगोन पुर्निमानियाव ओंखाम नांबावगौ नामा बिफा बाप्रे नांला दे दिनै आं खननै मानि लाबाय दिनै बुरजाथार जासोना लाबाय नों जादो जाया नामा जानोसै र' दसे थानानै नों जाग्रोनाय नों जाखांनायनि उनाव जानोसै आंबो दिनै मानोबा बारा उखैयाखै आंखौ जा उखैयाबाबो जानांगौ बे जांगिलासो हरलायबाय खोमा मा मोनदों बेयो सैमाया साला हाव फन गाबबाय थानायखौलाय नों खोनायाखै नामा मानो रिसिभ खालामाखै माबा रिसिभ खालामा आं माबा दसे उनाव रिसिभ खालामगोन दा रायज्लायनो गोसो गैथ'वा हरबाय थादों माथो रिसिभ खालामदो खेबसे दसे उनाव आं ओंखाम जाखांनासो हरसिगोनलै सोरबा मिथियाहाय आं नायाखै आरो हरबावगोन रिसिभ खालामदोलै खेबसे माबाफोर जानोबोथ' हानाय ना बिदि खनले हरबाय थाबा रिसिभ खालामनांगौ खालामनि हेलौ ओइ टावार मोनाखै खोनाथाराखै आं बायजोआव थांनि र' माबाफोर जानोबोथ' हानाय ना बेफोरबायदि बार फन हरबाय थाबाथाय रिसिभ खालामनांगौ जेनेबा माथो फन हरबानो रिसिभ खालामो दिनदे मानोथ' बादों बिबो बिदि खनले हरबाथाय रिसिभ खालामनांगौ सोरबाफोर मायबाबोथ' जानो हानाय ना बा जासोबायदे दिनै मा खालामदों जिउ ओइ सैमा नोंखौ आं फन खालामनाङा होनदोंना नों मानो फन खालामबाय थादों मा जोंनि संसारखौ नों सिफायनो सानदों नामा जांगिला नोंसोरनि संसार जानायखौथ' सिफायनो गोसो जायाखैमोन थेवब्लाबो दि दा आंनो नोंखौ नांगौना नों आंजों फैफिन रांखावरि जों मोजाङै संसार जालांनो हागोनथ' नै आं दखानाव थायो मास 20,000 खामायो आं मिथिगौ ना आजादि जालांबाय थानो हागोन नोंबो थैजासिम मिथिगौ ना जांगिला नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामना दोनसै आं मिथिबाय नों माजों हरबाय थाबानो जाबाय खोनासं सना रांखावरि नों जुदि ब्लक खालामोना दिगदार दं मानोना आंथ' नोंसानि न'खौबो सिनायखाना लाबाय खिन्थु ब्लक जुदि खालामोना पुरा दिगदार दङ दे जांगिला आं खालामगोन मिथिबाय आं नोंनि नाम्बारखौ दिनैनो ब्लक खालामगोन नै आं गामियाव थांसैसो आं ब्लक खालामनो रोङा नाथाय सासे गथ'खौ खालामनो होगोन आं दा आङो ओंखाम जाथ'वाखै ओंखाम जाखांनानै बेलासे थांसैसो दा आं आंनि मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनसै सैमा साला लाजि गैयै मा मोनबाय दङ नोङो आंहा हौवा गथ' गथाय दं होनना नों मिथिगौआनो नों मा मोनबाय दङ हा एथ' जुदि नोङो हिनजावनि लुबैया जादोंबा नोङो हिनजाव हाबा खालामना लाना हौवा गैयै नागिरना लानानै आंखौलाय मानो फन हरबाय थादों नों लाजि गैयै दोन दिगदार दं खिन्थु रांखावरि आंजों मोजाङै रायज्लायाबा खिन्थु दिगदार दं दोन सैमा दोन नों फनखौ दानना होबा मा जानो रांखावरि नों आंखौ ब्लक खालामबा मा जानो रांखावरि नोंनि हाउसखौथ' आं सिनायनो हाखाना लाखाबाय नों गैला रांखावरि नों आंजों फैया मानो नों आंजों फैया न' रांखावरि नोंखौ आं नोंनि बै भारत हौवाजोंना मोजाङै संसार जानो होआ नोंसोरनि गेजेराव अर लागायना होगोन आं आंखौ ब्लक खालामबालाय मा जानो आंहा गोदान नाम्बारजों फन हरबाय थागोन आंनाव 6 खानसो सिम दं आरो बेलेगनि नाम्बारजोंबो हरबाय थागोन आरोथ' नों नायबाय था जेखिजाया रांखावरि नों आंजों फैयाना आं नोंखौ एथ' मोजाङै लिंदों नों आंजों फैयाना नोंनि संसाराथ' गैखाला रांखावरि खोब मोजाङै संसार जाबाय दंना नोङो नोंखौ जांगिलाजोंसो समायो रांखावरि सना मिथिबाय दाबो माबा नोंखौसो गोसोखांबाय थायो आङो फिलिंसा नोंजोंसो फैयो आगे देखो होता है क्या रांखावरि सना